खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय। नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों। आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांगोन होननानै आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों जोंनि नैबे बिटिसि सरकारनिफ्राय ग्रेड 3 आरो ग्रेड 4 नि साख्रि ओंखारना फैगोननि बागै आं नोंथांमोननिसिम माखासे आपडेट खोन्थाहरनो सानदों आरो बेजों लोगोसेनो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों नैबे जीवन प्रेरणा स्किम, निजुत बाबु आसनि स्किम, दा बिनिफ्राय निजुत मयना स्किम, दा बेफोरनि फैसाखौ नोंथांमोना माब्लानिफ्राय मोनफिननो हागोन आं बेनि बागैबो नोंथांमोननिसिम आपडेट खोन्थाहरनो सानदों आरो बेजों लोगोसेनो आं नोंथांमोननिसिम बेखौ बुंहरग्रोनो बावबायसो जे सिगां नैबे प्रमद बर' बिथांनि दैदेननाय बिटिसि सरकारनि समाव जोंहा जाथा ग्रेड आरो प्रग्रेडनि थाखाय साख्रि ओंखारना फैदोंमोन। दा बैफोर साख्रिखौ केन्सेल खालामखो ना माखो आं बिनि बागैबो नोंथांमोननिसिम माखासे आपडेटखौ खोन्थाहरनो सानदों। दा बेनिखायनो बयबो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। दा बिनिफ्राय आंनि नोंथांमोननिसिम मोनसे खावलायनायबो थाग्रोबाय गिबियावनो गासिबो नोंथांमोना चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामना लाग्रोलायनानै जाहाथे नोंथांमोना बेबादिनो आपडेटखौ नैबे चेनेलनि गेजेरजों मोनबाय थानो हायो। दानिया नोंथांमोननिसिम गिबियावनो नैबे बिटिसि सरकारनिफ्राय जा जोंहा था ग्रेड आरो प्रग्रेडनि साख्रि ओंखारना फैनो थांगासिनो दं एसे उनावनो नोंथांमोना जायखिजाया नैबे जुलाइ माससिम नोंथांमोना नेनो नांगोन गोदान साख्रिनि भेकेन्सिया फैनो थाखाय। मानो होनोबा जोंहा बाजेट सिजन जागोन। दा बिनि उनावसो नोंथांमोननिसिम साख्रिनि एडभार्टाइजमेन्टखौ होनो हागौ आरो दा जिखिनि जाया मानो नोंथांमोना जुलाइ मासनि बिथोराव माने जुलाइ मासनिफ्राय माससिमाव नोंथांमोना नैबे बिटिसि सरकारनिफ्राय सिएसपिनि थ्रुयै था ग्रेड प्रग्रेडनि नोंथांमोना साख्रिनि एडभार्टाइजमेन्ट फैनायखौ नुनो मोनगोन। दा बेनिखायनो बयबो नोंथांमोना रेडि थाखादो, फरायबाय थाखादो नोंथांमोना। मानो होनोबा देग्लाय बोसोरावनो जोंहा रिटेन एग्जामा जागोन। दा बेनिखायनो बयबो जायफोर नोंथांमोना बिटिसि सरकारनि साख्रिनि सायाव नोंथांमोना फोथायनाय दं, फोथायनाय माने इन्टारेस्टेड दङबा नोंथांमोना बयबो माने फरायखाबानो जाबाय। ओरैनोथ' फोथायनायथ' थाखागोनखा नोंथांमोननियाव बिटिसि सरकारनि साख्रिनि सायाव इन्टारेस्ट दंना गैया बेखौसो आं बुंनांगौमोन आरो गोरोन्थि जाबाय आंना बेहाय बुंनाया होननानै बेखौ बुंनो नांगोन। दा जेखियानो जाया माने इन्टारेस्टेड नोंथांमोना दङबा बिटिसि सरकारनि साख्रिखौ दा नोंथांमोना बयबो गोसो होनानै फरायखादो। मानो होनोबा जोंहा एसे उनावनो साख्रिनि एडभार्टाइजमेन्टआ फैनो थांगासिनो दङ। दा बिनिफ्राय सिगांनि जा प्रमद बर' दैदेननाय बिटिसि सरकारनि समाव जोंहा जा था ग्रेडनि थाखाय रिटेन एग्जामा जोबनानै थांदोंमोन, टेकनिकेल नन टेकनिकेल बेबादिबो जोंहा भेकेन्सि दङमोन। ओरैहाय जोंहा ग्रेड 4 नि थाखाय इन्टारभिउआ जोबनानै थांदोंमोन। दा बेफोरनि रिजाल्टखौ मोननो हायाखै। दा बेफोरनि बागैनो नोंथांमोना आंनिसिम गोबांनो सोंहरबाय थायो आरो नाथायबा नोंथांमोननिसिम दायो बेखौ बुंहरनो सानदों बेबादि केन्सेल जानाय जाय जेबो दिनैसिमाव खौरां गैया आरो केन्सेलबो थाङाखै होननानै बेखौ बुंनो नांगोन। मानो होनोबा जेबो नटिफिकेसन ओंखारना फैयाखै। नोंथांमोना बयबोथ' खस्थ' खालामनानै इन्टारभिउ होदों, रिटेन एग्जाम होदों नङा होमबा? दा बेनिखायनो नोंथांमोननिसिमथ' क्लियारिफिकेसन बिथांमोना होगोन। केन्सेल जुदि खालामोबा मानि थाखाय जोङो केन्सेल खालामनो गोनां जाखो बेखौ नोंथांमोननिसिम माने एक्सप्लेनेसनखौ होगोन। जायखिजाया केन्सेल दिनैसिमाव जाथ'वाखै। आं नोंथांमोननिसिम दायो बेखौ बुंहरनाय जादों। नोंथांमोना एसे उनाव खबरखौ मोननो हागोन केन्सेल थाङो ना थाङा बेखौ। दा बेनिखायनो नोंथांमोना एसे सम धैर्य हमबानो जाबाय। दा जिखियानो जाया मानो नैबे बिटिसि सरकारनिफ्राय एसे उनाव नोंथांमोना गोबां साख्रिनि भेकेन्सि फैनायखौ नुनो मोनगोन था ग्रेड आरो प्रग्रेडनिखौ। दानिया बेयो जाहैबाय जोंहा साख्रिनि आपडेटआ। दा बेनिफ्राय नैबे फरेस्टार 1 आरो फरेस्ट गार्डनि जा जोंहा एप्लाइ खालामना जोबनानै थांबाय। दा बेयो जोंहा गिबियावनो रिटेन एग्जामा जानायनि सिगां माने रिटेन एग्जामा सिगां जागोना जोंहा चान्सआ दङ। सिगाङावबो जोंहा बेबादिनो जादों नालाय। दा बेनिखायनो रिटेन एग्जामखौनो नोंथांमोना गिबियाव जागोनखौ एसे आसाखौ लाबानो जाबाय। नोंथांमोना ओरैनो फिजिकेलि नोंथांमोना खारनायफोरखौ खारबाय थाखाबानो जाबाय आरो फरायनायाथ' गोनां। रिटेन एग्जामाव नोंथांमोना पास जायाबा बोरै थाबायहैनो मोननो एबा खारहैनो नोंथांमोना मोननो। दा बेनिखायनो मोजाङै नोंथांमोना फरायबाय थाबानो जाबाय। रिटेन एग्जामा जायोबा नोंथांमोना नैबेखौ सानना लाबानो जाबाय जुलाइ आगष्ट सेप्तेम्बर बे मास मोनथामनि बिथोराव नोंथांमोना जागोनखौ आसाखौ लाबानो जाबाय नैबे फरेस्टार 1 आरो फरेस्ट गार्डनि रिटेन एग्जामा। दा बे जाहैबाय। दा बिनिया फैदो नैबे जीवन प्रेरणा स्किमनि फैसाखौ नोंथांमोना गोबाङानो बुंहरदों माब्ला मोनगोन होननानै। निजुत बाबु आसनि निजुत मयना स्किमनि फैसाखौ माथो मोननाया बन्द' जाबाय, फैसाखौलाय होगोन ना होला होननानै नोंथांमोना आंनिसिम गोबाङानो सोंहरगासिनो दं आरो। दा बेखौ नोंथांमोना मिथिना लादो। जोंहा नै आसामनि एसेम्बलि सिजोनआ जानो थांगासिनो दं नैबे मेनि 21 थारिखनिफ्राय होननानै आं बेखौ खोनानो मोननाय जादों। नाथायबा बे बाजेट सिजन नङा। बाजेट सिजोनआ जाहैबाय जुलाइआवसो जागोन जाहैबाय, जुलाइनि गिबि सप्तायाव होननानै आङो खोनानो मोननाय जादों। दा बेनिखायनो दा नैबे हिमन्त दा जा सरकार गोदान जाबाय हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि, दा बिथांमोननि आखायाव दायो थाखा फैसा गैया जानो हागौ। मानो होनोबा बिथांमोना बाजेटखौ लाथ'वाखै नालाय। दा बेनिखायनो नोंथांमोना जोबोद आसाया खम आरो जे नोंथांमोना नैबे जुन मासावबो माबानि फैसाखौ मोनगोना। मा होनो नैबे जीवन प्रेरणा स्किम, निजुत बाबु आसनि बेफोरनि स्किमनि फैसाखौ नोंथांमोना मोनगोना एसे चान्सआ खम आरो। जुदि मोनोबाथ' जोबोद मोजांनि बाथ्रा। जुदि सिगाङाव बाहायै फैसाफोरा एसे दङबा नोंथांमोनाथ' माने मोनगोनखौ आसाखौ लानो हागोन। नाथायबा बाजेटनि उनावसो नोंथांमोना माने बांसिन आं साननाय बायदिबा आरो नोंथांमोना बाजेटनि उनावसो फैसाखौ मोननो हागोन बादि, बाजेटखौ लाखांनायनि उनावसो। जुदि सिगां सोयोबाथ' जोबोद मोजांनि बाथ्रा। अब्लाबो आं नोंथांमोननिसिम दायो बेखौ बुंहरखाबाय आरो जुदि आसाम सरकारनियाव सिगांनि
बाहायै फैसाफोर दङबासो नोंथांमोना फैसाखौ मोनगोन होननानै सानना लाबानो जाबाय जिबन प्रेरणा स्किमानो जा निजुर बाबु आसनियानो जा निजुर मयनायानो जा नोंथांमोना बेखौ मोननो हागोन जुदि सिगांनि बाहायै फैसाफोर दङबासो दा गोदान सरखार जाबाय नालाय दा बेनिखायनो बिथांमोना सिगाङाव बाहायजोबदोंबा नोंथांमोननिसिम सोनो हानाय नंला दा अब्लाबो नोंथांमोना फैसाखौथ' मोनखागोन नोंथांमोना साननो नाङा जे फैसाखौ मोननाय नंला बेबादि नोंथांमोना साननो नाङा नोंथांमोना जेसांखिनि मान्थनिखौ जेसांखिनि मासनिखौ नोंथांमोना फैसाखौ मोननायासै बेखौ नोंथांमोना मोनखागोनखा मानो होनोबा नोंथांमोननिसिम रादाय होखादों नैबे जिबन प्रेरणा स्किमनिया 30,000 मोनगौमोन नामाथाय नोंथांमोना आं एक्जेक्टलि गोसोआव गैजोबला नोंथांमोना 30,000 जानो 25,000 मोनथाय दा जिखियानो जामानो जायफोर नोंथांमोना सिगाङाव मोनबाय थानाय नोंथांमोनाथ' मिथिखागोनखा बेसेबां नोंथांमोना बोसोरसेयाव मोननो हागोन दा जिखियानो जाया मानो 2500 मोन नालाय 30,000 नोंथांमोना मोनहैगोन दा बेनिखायनो नोंथांमोना जेसांखिनि फैसाखौ मोनाखै नोंथांमोना मोननो हाखागोनखा टेनसन लानांगौनि गोनांथि गैया नोंथांमोना बोसोरसेयाव 30,000 फैसाखौ मोननो हाखागोनखा नैबे जिबन प्रेरणा स्किमनि फैसाखौ दा थिग बेबायदिनो निजुर बाबुआनो जा निजुर मयनायानो जा बे गासिबो फैसाखौ नोंथांमोना मोनजोबगोन नोंथांमोना मोनैखौ दा बेनिखायनो बे साननो गोनां बाथ्राया बेसो आरो जुदि बाजेटखौनो जुलाइआवसो लायोबा दा बेनिखायनो जुलाइ सिगां नोंथांमोना फैसाखौ मोनगोना सान्सआ एसे खम जायो जुदि मोनोबाथ' जोबोद मोजांनि बाथ्रा नाथायबा बाजेट लायालासिनो फैसा सोनाया एसे बोरैबा जायो आरो मोनगोना एसे आसाया खम जायो दा बेनिखायनो नोंथांमोना जुदि मोनाबा जुलाइनि उनाव माने जुलाइ मासाव मोनगोन बेखौ नोंथांमोना साननानै लाबानो जाबाय दा बेखौ आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनाय जाबाय नोंथांमोना आंनिसिम गोबांनो सोंहरदोंमोन आं नोंथांमोननिसिम रिप्लाइआवबो बेखौनो बुंखादों जुन जुलाइआव नोंथांमोना मोनगोन होननानै दा बेनिखायनो नोंथांमोना दायो मिथिना लादो जुन जुलाइआव नोंथांमोना मोनगोन होननानै जुनाव मोननाया जोबोद आसा खम जुलाइआवसो जोंहा बाजेट दं होननानै आं बेखौ बुंबाय थाखादों दा बेनिखायनो सिगां मोनोबाथ' जोबोद मोजांनि बाथ्रा नाथायबा जुलाइनि उनाव मोनबाबो नोंथांमोना जेबो साननांला आरो नोंथांमोना जायखिजाया जेसांखिनि मान्थनि फैसाखौ नोंथांमोना मोनाखै बेखौ नोंथांमोना मोनखागोनखा दा बेखौ नोंथांमोना बयबो निस्सय मिथिना मोनबाय जानांगौ दा बेखिनियानोमोन नोंथांमोना दानिया माबाफोर सोंहरनांगौ दङबा भिडिअ कमेन्ट्सआव नोंथांमोना गासिबो कमेन्ट खालामना सोंहरबानो जाबाय आरो आं नोंथांमोननिसिम खावलायो नोंथांमोना गासिबो आंखौ फेसबुकआव बेनिफ्राय इन्स्टाग्रामाव फल' खालामना नोंथांमोना आंनिसिम डाइरेक्ट DM माने डाइरेक्ट नोंथांमोना आंनिसिम SMS हरोबा नोंथांमोना रिप्लाइखौ माने 100% मोननायनि चान्सआव थाखायो नोंथांमोननिसिम आं हरखायो आरो दा बेनिखायनो नोंथांमोना फेसबुकआवनो जा इन्स्टाग्रामावनो जा नोंथांमोना आंखौ फल' खालामनानै डाइरेक्ट DM नोंथांमोना खालामहरबानो जाबाय नोंथांमोना निस्सय रिप्लाइखौ मोननो हागोन दा बेखिनियानोमोन गोजोन्थों